फैसा नांगौमोन लुदुनि बाजैनावसो फैसा बिबा मोनगौमोन नामाथाय गैला बिनियाव बेजों आं नांलायफ्लांबाय थायो गोसोआव दङदां आंनि नांलायनायफोरखौ होखानाय नङा बियो फैसा बिबाबो लासिंसिंसो जागोन आङो गिनानै बे आयानोथ' बहा थांखो फुङावनो बहा गोमाबाय थायोथाय जि देवानि खामानियानो आयु आंहाबा ओरैनो लोगो हमहैनांगौ बयफ्रेन्डखौहाय रागा जोंसिगोन बियो नेनांबाथाय अबे खनायाव दङ ना लिट्रिफ्रावसो हाबनाय दंहैयो आयै आंनो फैसा नांगौ आयै गैला गोमथाया नेनानै दंफैयो बे आंखौहाय फैसा गैया मोन गैया माब्रै लोगो हमनो थांगोन आङो दायो आयु बे आया बुजिथारखायाहाय फिसाजोनो मा नांगौ मा थागौ गावल' देवानि जाथारबाय थाइगिर फिथाइ मालानि सोर थाइगिर फिथाइ दोनफैखो बेयावलाय आयु नारिखलबो दंबावसो जानोसैहाय आङो आयै बेसेबा गोबावनिफ्राय जानो लुबैबाय थानाय थाइगिर फिथाइ आं दिनैसो मोनजासिगोन जाजोबखाबाय आं हारसिंनो लुदुनि बाजैया नुसनाखैदांहाय थिगानो जाबाय बिदि नुसनासै आं हारसिं मोनजाजोबसिगोन नारिखलबो दङना नारिखलखौसो जागोन ना थाइगिरखौसो जागोन जाख्रांबाय दालाय है नाङा नारिखलखौ जाया ओरैनो सिख्लाफोरा बांसिन गोखैखौसो मोजां मोनखायो थाइगिरखौनो जाहैनोसै आं आयै संख्रि फानलु गोरान सामब्राम गुफुर देना लाखानोसै दुन्दिया होनोसै लागायनानै जानोसै खम टेस्टि जागोन बियो खुदै गलायलायबायहाय एसेबां आराम गारियाव फैबाय थानायालाय गस्लाफ्रावलाय मानिथो लेथ्रा नांजोबखो नै बिथिंबो लेथ्रा नांजोब्बाय माथो गदानो लेथ्रा जाजोब्बाय माथो सुनांसिगोनसो ददेया बहा थांखोथाय ददे ददे नै आं फैबाय ददे नै आं सफैबाय बेलेग दिनावबा जिरायनानै नेबाय थायो आंखौ दिनैलाय बहा थांखो बेलाय ना उन्दुबायदोंसो ददे आं जोबोद दै गांदों दै गुसु गिलाससे लाना फै आया मासे दुलुर दालार अन्थावथाव नारिखल दंफैयो बेयावलाय सोर लाबोना दोनफैदों नारिखलखौलाय ना ददेयासो लाबोना दोनफैदों बहानिफ्रायबा बायनानै आं बुंदोंमोन ना बेखौ नारिखल दाग लोंनो बिराद मोजां मोनथारो आं होननानैहाय अब्लाबो सोंना नायनांगोन ना आयासो फिथाफोर बानायनो दोनफैबायदों ना ददेयासो आंनो दोनफैदों सोंना लानाया मोजां जागोन आयै मानसिफ्रानो गैया दिनै सासेबो सोंला ददे ददे आया बेबो गैया दाउखा दाउखा बे नारिखला सोरनि सोर लाबोदों मानसिफ्रालाय बहाबा थैहैजोबखोसो ना माखोसो जाखो सासेबो गैलादि नारिखल आंनि नारिखल रावबो माथो होला रावबो सेंला आंनिनो जाखागोन बियो जाहैनोसै आं आयै थुमफ्रा बाबा हरगोना नारिखल आरो थाइगिरा गैमारलाथ' बेयाव गैला माने लुदुमिया जामारबाय जामारबाय थाइगिर आरो नारिखलखौ जामारबाय दालाय बहा थांबावनो लुदुमि नोङो दिनैनिफ्राय आंनि नखरखौ गारनानै बिदाय बहा ओंखारलांसिगोन नों फाग्लि जासिगोन आंनि फिसालाखौ नागारनानै थांसिगोन नोङो साबायखर थुमफ्रा बाबा साबायखर नों आंखौ जोबोद मदद खालामनायनि थाखाय साबायखर आंनि बाबा मिजिङा डिउटिनिफ्राय मोनफैयै सिगाङावनो फाग्लि जानानै ओंखारलांबा हामथारसिगौ थाब फाग्लि जादो थाब फाग्लि जाथारदोहाय ओंखारलांथारदो थाब आयु हाबाब खुसिजोंनो मिनिख'नो हालायाखै आङो आयु
दा दसेनि उनाव खबर लासिगोन आङो आं दायो एसे बाहेरायाव ओंखारना थांफ्लानांसिगोन नङाबा आं थासान्दियावनो बिहामजोआ फाग्लि जायोब्ला गामिनि मानसिफ्रा एसे सन्देह नांगोन ना आं गैयियाव फाग्लि जानानै ओंखारलांथोसै बाहेरायाव थांनोसै आङो दिनैलाय माथो मिजिङा एसे लेट जाखो दाबो सफैया बेले दिनाव थाबनो सफैयो मा जाखो र' फन हरनि आं ना फैगासिनोसो गारिफोर सालायदोंबा डिस्टार्ब जागोन ना फन हरबाबो नांला दे बेयावनो दसे जिरायनानै नेबाय थानोसै आङो मालाबा एसे खामानिफोरा बिजि जाबाय बायोदां थाथोंसै दे फन खालामला बेयाव नारेंखल थाइसे दंथारोमोनथ' सोर लांखो सोर जाखो ना आयानो लांफिनबायसो आंखौ जानाय नङा साननानै लांफिनबायसो ना माथो जाखो आया ना बहाबा आवथायनासो दोनहैदों आंहा दा न'खरनि मानसिफ्रा जमा जागोन साननानैसो दोनबाय थादोंमोन मालाबानो गैला मिजिङा नारेंखल जानो जोबोद मोजां मोनथारो सानदोंमोन आं मिजिं फैबा जमा दाननानै जानोसै ओमफ्राय थाइगिरखौहाय फुख्रिनि ना बोखांनानै आराम संना जागोन खैसोब सानलायदोंमोन गैला माथो थाथोंसै दे सोरबा जाबायबालाय जाबायसै आरो मा बेखौनो बायबानो मोनजाफिननायालाय मिजिङा दिनै दानो सफैनाय नंथ'खायादांहाय दसे उन्दुना थाहैबावनोसै आं रावबो गैयियावनो सिरि जाखोमाखानोसैहाय दा लुदुमिया सफैबा सिख'नासो जाजोबगोन बियो आंहासो एसेल' मोनजागारगोन नारिकल मोनबाथाय आंनो जेबोखौनो नांखाया आइबो गैया ददेबो गैया दाउखाबो गैया बहा थांखो जानांगौ बे नारिकला आंनिनोखा जानोसै आङो नायासो फिथाफोर बानायनो लाबोना दोनफैबायदोंमोन जाबाबो रायजागोनसो नामाथाय थै रायबाय आरो नारिकल थाइसेयालाय बेसेबांथो दाम जानो फैसाखौनो होना होफिनगोन आं जानोसै आं नायबाय थानो हाथारला खुदै गजोब्बाय आंहा गोदोनाखौसो बुथे मोनजोब्बाय माथो नारिकलखौ जानानै आं मानो बिदि माथो ओंखारा मोनखो गोदोनायानो बुथेजोब्बायसो माथो 마트 갔나?
दाबो फाग्लि जायाखैलाय माथो गोदोसो उन्दुनानै दंबाय थायो ना उन्दुहाबनायनिसो मुलि हरखो ना माखो बे थुमफ्रा बाबायालाय बे थुमफ्रा बाबायाथ' जानाय लोगो लोगोनो फाग्लि जागोन आरो खारदिंलाबायगोन न'निफ्राय खारगोन होननानै बुंदोंमोन दा ना खाथियासो मानसिनावहाय मानसियानो रासि गोराखादांहाय खाथियासैसोदां मुलिया खाथियाबाथ' सेसहाय आंनि साननायफोरा थाखायाबो लस जागोन साननाय मिजिङाबो फैमाल थांथारगोन ना एसे एनै थर मोनखारो ना माथो बेलाय जायालासिनो गारहराखैथ' आया माथो दाबो उन्दुबायसो थाखो ओमफ्राय फिसालायाबो दाबो सफैयाखै उन्दुगुमानायनिसो मुलि जाहोखोसो ना माखोसो ना रुलाय फोजानानै आं बिहामजो ओइ बिहामजो मानोथो गोदो उन्दुबाय थाखो सानथिं बाथिंलाय बिहामजो सिखारदो सान्दुं गोसा हनै बांद्राय उन्दुबाय थाबा जन्दिस बेमार जायो बिहामजो सिखारदो नांमारबायदां ना दसे उन्दुग्रोनानैसो फाग्लि जायो ना माथो आंलाय दालाय मा खालामबावनांगौ दसे उन्दुहोबावनोसै ना फोजासानोसै आं र' बिहामजो ओइ बिहामजो मायै आयै नोंखौ फोजादोंसो ना आंहा आरो बेखौनो जि सिमाङावसो फोजाबाय थानाय बायदि मोनगासिनो नोंखौहाय मा सिमां नुदों आं आयै नांबायदां एसे आरो सिमांनिसो गोब्राबलाबायग्रोबाय बिहामजो एसे हुसाव फै मा गोब्राबलाबायदों नोङो मा जादों आयै आं हुसावनो दंखायो आं जेबो जायाखै आं सिमांसो जोबोद गाज्रि सिमां नुदों आयै जोंहानि न'खराव माबा माबि जानो हमदों ना माथो आंखौ सिमाङावहाय सासे बोराय मानसिया बुंफैदों आयै बेबायदि मा बुंफैदों देलाय खोन्थालाय आयै जिबौ मानै बुन्दा बुन्दि जरा जि गिदिरखा बिसोरो जोंहानि थिं उखुमावहाय दंबाय दङनो आरो ओमफ्राय हाग्रानिनो मैदेर माथाम माब्रैसो फैदों आरोना ओमफ्राय जोंहानि न'खौ जि बुख्रेबलाबायदों गाख्रेबलाबायदों मैदेरा ना न'फोरखौ जि जोसिदों बेबायदि नुदों आयै ओमफ्राय नोङो बबेनिफ्रायबा दान्दा गोलाव औवानि लाना फैनानै जिबौखौ जि बुदों ओमफ्राय जिबौआ रागा जोंनानै मानैबो नोंखौ जि सौनो होसोदों आरो नोङो जि फोरलाब फोथाब खानाय गुगुलायनाय फाग्लि बायदि खारखादों आयै गावहासो फाग्लि जागोन आंखौसो फाग्लि जानाय नुगारबायनो बेनि सिमाङाव जाम्बिया दे आंलाय बहा फाग्लि जालाबायनो सिमाङाव नुनायालाय ओरैनोसो गामिफोराव सोरबा फाग्लि जानो हमगासिनो दां बेफोरखौनो नुदों नोङो माथो मानसियालाय दाबो जेबोखौनो जायाखैहाय फाग्लि जानायथ' सिमां नुदों होनदों आंखौसो नुबाय उनफ्रावसो गाबोन सबनिसो जाबायबायगोन नामाथाय आइ आंनि सिमां खोन्थानायखौ गाज्रिसो मोनखो ना माखो सिरिसो ओंखारलांबाय माथो मिजिं फाल्तु मा देमालि खालामनाय जादों बेलाय आनो आंनि उदैया फुथिजोब्बाय मिजिं देमालि खालामनानै बिदि बुंखादों आङो आं मोजां मोना बिदिखौ